खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 अक्ट'बर 2023 रबिबार खालि सानथिनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। जेरावबो देरहासारगोन सुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन।
गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बहाबा लोगो मोनदांनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा टेबोर नांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों